hagrama mohilary sir bini sayao ओरैबायदि गाज्रि मोनसे पोस्ट होदों जे मा बुंनो आरो आंनि खुगाजों मा बुंबावनो रायजो राजाफ्रा नुखाबाय स' आं मोनसे बुस्थुखौल' बुंगोन मोनसे पर्टेल निउसआ बेबादि मोनसे एक्सेप्ट खालामथावै आरो मुगैथाव आरो वान साइडेड बेबायदि निउस लाबोनाया बहुत मुगैथाव। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बिथां हाग्रामा सार मोननैसो पोस्ट खालामदोंमोन बड'लेण्ड बुब्लि निउसआ बिथांमोननिसिम जहन गाज्रि एक्टरा रिप्लाइ होदों नोंथांमोना नायनानै ला बाय मिस्टेक जादों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय माने हाग्रामा बिथांखौ माने नै आं पस्टखौ होनानै नोंथांमोना नायलांबाय था बेखौ फरायनानै आंथ' बुंना होला नोंथांमोनानो फरायनानै मोनथिखागोन मा बुंदों दा बिखौ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय माने निमाहा बिनाय जादों आरोना जोंना मिस्टेक जाफ्लांदों बेफोरबायदि निउसखौ जों होनाङामोन होननानै बिथांमोना पस्ट होदोंमोन आरोना हाग्रामा सारा ओरैबायदि जाबाय ओरैबायदि जादों माबादों होननानै बेफोरबायदि होदोंमोन दा बिखौ लानानै जोंहा गासैबोजोंबो सिनायजानाय एक्टर गासैजोंबो अनजानाय जहन गाज्रि बिथाङा मा रिप्लाइ होखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन जायफोरा नुवाखै आरोना नुवाखैबा आंनि भिडिअनो मोनथिसिगोन नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो जोङो बिथां जहन गाज्रिया मा बाथ्रा बुंखो नायग्रोना लानोसै देसं नायनि मा बाथ्रा बुंखो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मा निमाहा ना मा बुंजानो लुगैखो नोंथांमोना नायना लाग्रोदो आरोना फै। सिगाङावनो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं दिनै मोनाबाबो मोनसे भिडिअ लाबोनांगौ जाना फैबाय बे जाहैबाय दिनै मोनसे निउस पर्टेल बे जाहैबाय बड'लेण्ड बुब्लि बियो दिनै मोनसे एकदम माने एक्सेप्ट खालामथावै मोनसे भिडिअ मोनसे माबा होदोंमोन बियो स्टेटास आपडेट होदों पस्ट होदों बियो बे जाहैबाय जोंनि मानगोनां बिपिएफनि जिहेतु जोंनि प्रेसिडेन्ट जोंनि हाग्रामा महिलारी सार बिनि सायाव ओरैबायदि गाज्रि मोनसे पोस्ट होदों जे मा बुंनो आरो आंनि खुगाजों मा बुंबावनो रायजो राजाफ्रा नुखाबाय स' आं मोनसे बुस्थुखौल' बुंगोन मोनसे पर्टेल निउसआ बेबादि मोनसे एक्सेप्ट खालामथावै आरो मुगैथाव आरो वान साइडेड बेबायदि निउस लाबोनाया बहुत मुगैथाव। सासे 17 years जोंनि बर' हारिखौ सासन खालामबोनाय बेंबोनाय गाबथाबोनाय सासे लिडारखौ बेबायदि पर्टेल निउसआ बेबायदि पलिटिकेल इस्यु लानानै पार्सनेल एटाक खालामनो नाङा बहुत मुगैथाव। बे बड'लेण्ड बुब्लि नङा बे UPPL बुब्लिसो बुंनो थाङोब्ला मानो वान साइडेड मानो निउस होदों बियो मा खोथाखौ लानानै पार्सनेल एटाक खालामदों थिग आसे दे बेमारानो जाबायलायनो अन्थायानो जाबायलायनो सासे देहाया सोरनाबा मोजां नङा सोरबा लिडारनि मोजां नङा सोरबा बेमार जादों सोरबा लोमजादों बेखौ लानानै बेबादि पार्सनेल एटाक मानो पस्ट होनांगौ बियो मानो पस्ट होनांगौ आरो आं नै दासो एसे सिगां मोनसे आङो भइस रेकर्डिं खोनाबावदों बेवहाय बुंहरदों बड'लेण्ड बुब्लिनि MD ना सोर आं मिथिया सोर राकेश ना टुकेश आं मिथिया सिनाया आङो बियो बुंदों कपि पेस्ट खालामनायावसो आपल'ड जाफ्लांदोंनो थिग आसे कपि पेस्ट खालामनायाव आपल'ड जाफ्लांदों कपि पेस्ट खालामनायाव आपल'ड जाफ्लांदोंबा मानो गोजौआव केपसना मानो थाखो केपसना मानो लिरनानै होदेरबावखो केपसनखौ गोजौआव ओरैनो फट'आल' आपल'ड जाफ्लांदोंबा बेलेग खोथामोन गोजौआव मानो केपसन लिरनाय थाखो नोंसोर गोसो जानानै आपल'ड खालामाखैबा मानो गोजौआव केपसना थाखो नोंसिनि आखाइजों बुवाखैबा माबे ओरैनो केपसन फैदों नामा बियो बेबादि निउसखौ रावबो नायनो नाङा रिपर्ट मारिना हो बहुत लाजिथाव बहुत मुगैथाव बेबायदि पस्ट दा खालाम थैबाबो दिनै जोङो सासे लिडार होननानै जों प्रमद बर' सारखौबो जों माबा होयो भेलु होयो जोङो सनमान होयो पलिटिकेल इस्यु लानानै माखासे बुस्थुखौ बुंनाया आलदा खोथा मानसिनि बेमार जानाय मानसिनि लोमजानायखौबो लानानै मानो पार्सनेल एटाक खालामनांगौ आरो बेबो पर्टेल निउससो पर्टेल निउसआ मानि थाखाय बादि पार्सनेल एटाक खालामनो मोनखो बेबादि वान साइडेड निउस दाहो बिदि दा खालाम
लाजिथाव मुगैथाव बे बड'लेण्ड बुब्लि निउसआ लाजिनो सोलों सोर एडिटर सोर एमडि लाजिनो सोलों बेबादि पार्सनेल मोनसे माबाखौ पस्टआ हो लासिं सिंनो रायजोफ्रा मा सानो सासे 17 years सासन खालामबोनाय दिनै बेसेबां आन्दलन खालामबोदों दिनै बर' हारिखौ गाबथाना दोनदों मा हिसाबै बेबादि लिरनो हाखो सासे लोमजादों गासै लोमजाबायानो लोमजाबाबो बेबादि पस्ट होयो नामा खमसे खम आर'ज गाबनांगौसो मोजां जाथों थाबैनो लासिं सिं निउस बे बड'लेण्ड बुब्लिया नोंसोर मा सानो रायजोफ्रा कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय थेंक इउ खोनाबावदों बेवहाय बुंहरदों बड'लेण्ड बुब्लिनि एमडि ना सोर आं मिथिया सोर राकेश ना टुकेश आं मिथिया सिनाया आङो बियो बुंदों कपि पेस्ट खालामनायावसो आपल'ड जाफ्लांदोंनो थिग আছে कपि पेस्ट खालामनायाव आपल'ड जाफ्लांदों कपि पेस्ट खालामनायाव आपल'ड जाफ्लांदोंबा मानो गोजौआव केपसना मानो थाखो केपसना मानो लिरनानै होदेरबावखो केपसनखौ गोजौआव ओरैनो फट'आल' आपल'ड जाफ्लांदोंबा बेलेग खोथामोन गोजौआव मानो केपसन लिरनाय थाखो नोंसोर गोसो जानानै आपल'ड खालामाखैबा मानो गोजौआव केपसना थाखो नोंसिनि आखाइजों बुवाखैबा माबे ओरैनो केपसन फैदों नामा बियो बेबादि निउसखौ रावबो नायनो नाङा रिपर्ट मारिना हो बुहुत लाजिथाव बुहुत मुगैथाव बेबायदि पस्ट दा खालाम थैबाबो दिनै जोङो सासे लिडार होननानै जों प्रमद बर' सारखौबो जों माबा होयो भेलु होयो जों सन्मान होयो पलिटिकेल इस्यु लानानै माखासे बुस्थुखौ बुंनाया आलदा खोथा मानसिनि बेमार जानाय मानसिनि लोमजानायखौबो लानानै मानो पार्सनेल एटाक खालामनांगौ आरो बेबो पर्टेल निउससो पर्टेल निउसआ मानि थाखाय बादि पार्सनेल एटाक खालामनो मोनखो बेबादि वान साइडेड निउस दाहो बिदि दा खालाम लाजिथाव मुगैथाव बे बड'लेण्ड बुब्लि निउसआ लाजिनो सोलों सोर एडिटर सोर एमडि लाजिनो सोलों बेबादि पार्सनेल मोनसे माबाखौ पस्टआ हो लासिं सिंनो रायजोफ्रा मा सानो सासे 17 years सासन खालामबोनाय दिनै बेसेबां आन्दलन खालामबोदों दिनै बर' हारिखौ गाबथाना दोनदों मा हिसाबै बेबादि लिरनो हाखो सासे लोमजादों गासै लोमजाबायानो लोमजाबाबो बेबादि पस्ट होयो नामा खमसे खम आर'ज गाबनांगौसो मोजां जाथों थाबैनो लासिं सिं निउस बे बड'लेण्ड बुब्लिया नोंसोर मा सानो रायजोफ्रा कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय थेंक इउ बेखिनिनोसै भिडिअखौ नुखाबाय नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बिथां चिफ एडिटर बिथांमोना माने बिसोरनि टीमनिफ्रायनो निमाहा बिखाबाय आरोना दा बेयाव नांबाय थानो नांला बर'जों बर' मोनसे नङा मोनसे प्रब्लेमा जाखायो गोरोन्थिया जाखायो नङा होनब्ला दा बेनोसै लोगोफोर भिडिअआ जन गाज्रि ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना मोनथिखाबाय कमेन्ट खालामनानै बुंहरदो आरोना ओमफ्रायो गोबां भिडिअआथ' दा सोलिगासिनो इण्डियान पाकिस्तान गावला गावसि इण्डियानजों मालाबाबो हाखाया इण्डियानजों गुबुन कान्ट्रि पाकिस्तानाल' नङा गुबुन कान्ट्रिया नांबाबो इण्डियानजों पात्ता मोनखाया मोनथिबायना नरेन्द्र मदिया मा सासे मानसि गासैबो सिनायखायो ओरैबायदि देशनि भारतनि प्राइम मिनिस्टार हय बिथाङा भारतनिल' नङा आंनि बायदिब्लाथ' गुबुन कान्ट्रिनिबो बिसोरो सायाव दोङो जानांगोन आंनिब्ला बेफोरबायदि बुंजागोन मदिखौ नरेन्द्र मदि बिथांखौ ना ओरैबायदि डेन्जार मानसि मदिजों मालाबाबो पांगा लानो हाया पाकिस्ताना ओरैबायदि खालामदोंमोन जोंनि हिन्दुस्तान मानसिफोरखौ दा मानो मोन्दों बिसोरो पाकिस्तानफोरा मोदै मानो गनांदों रथ' रथ'नो दै बन्द' खालामनाय माबा खालामनाय मानो दा थिग बेफोरबायदिनो निउसावथ' दा जेबो गैखाया निउसाव खालि बेनोखा पाकिस्तान इण्डियान गावला गावसि माबा खालामनाय जोंहा निउसाव नुबोनो मोन्दों पाकिस्तानफोरखौ गाग्लोबनो थाखाय इण्डिया मोनसे माबा दिहुनदों बिराद खहास जाबाय आरोना निउसखौ नायनाला नोंथांमोना बुजिखागोन जों दा जेरैबो निउसखौनो नायगासिनो दोङो मानिफ्राय मा जागोन मा खालामगोन भारतआ मा खालामगोन पाकिस्तानखौ बेफोरखौ नायखानानै लाबानो जाबाय गासिबो बुजिनो थाखाय दा बेनोसै आरोना अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय